दे अब्लालाय आइ थांनो हामारगोनबा नोङो हारसिं? औ हागोन दे आयै आदै लोङा बार्डेआव लिंगोन होननानै आङो थाबाय गैया लिंमारदियालै। माथो बुंबावनो आइ, दे नोङो बेखौनो सानबाय थानाङा, बेखौनो दुखु खालायबाय थानाङा। मानो साना आयै, मानो दुखु खालाया जानो? एसेबां थांगोन होननानै सानबाय थादोंमोन आङो नानि फिसानि बार्डे जानो। बार्डे जाना थांगोन होननानै आङो ओजोंबो थाङासै। आरोथ' आङो नानि फिसानो गिफ्ट होनो थाखाय गस्लाबो लाबोलायदोंमोन। दुखु मोनसोदोंलै आयै, जोंनि ससेखिनिखौ गासैखौबो लिंजोबदों, जोंहाखौल'सो लिङाखै। मानो आयै, मानि थाखाय? हो आफा, मानि थाखाय? हो आफा, बुंलाय मानो सिरि थादों? हा? नोंथ' लाजिसो मोनो न' आफा? नोंसोरखौ थाङा होननानै लिङाखै खोना? मा थाङा होननानै लिङाखैलै आफा? जोंफोरखौथ' खेबसेथ' लिंलायनायनो हागौना, लिंबालाय मानोथो थाङा जानो हा? देले आइ, बेखौनो सानबाय थानाङा, थांदो थां। मानो साना जानो आफा? दुखु मोनदों आं आफा, दुखु, आरो लोगोसे रागाबो जोंदों। नोङो लाजि मोननाङा आफा। दे आइ गांजेमा गोसोम, थांदो थां, गोबाव जागोन। दे अब्लालाय थांसै आङो, थादो। आइ गांजेमा गोसोम रानि, मोजाङै थांदे आइ। आजिखालि गोबां गारि मटर खारग्रा जादों। मोजाङै नायनानै थाबायदे आइ, थाबायबाबो। जागोन दे आफा। होजों सारादाया ससे लांफैगोन खोनादों आंखौ। दे लांफैनो हो आइ। नोंबो मुलिया मोजाङै जा, हामदों होननानै आरो बिदिनो जायालासिनो थानाङा आफा। नोंनिया ओरैबाबो हामद्रायाखै बेमारा, दाबो माथो एसे गुजुयो नोङो आफा। जागोन दे आइ, जागोन दे मुलिखौ। दे अब्लालाय थांसै आङो। दे आइ, मोजाङै थां दे। औ जागोन दे, नोंसोर आरो बेखौनो सिन्था खालामबाय थानाङा, आं रोंखागौ। आं गारिफोरखौबो बारनो रोंबाय। दे थांदो होमबालाय। गथ'आ बार्डे जालांनो होननानै थाबाय, गैया लिंदिया रावबो। जोंखौ लिङा बेखौथ' हारसिंबाबोथ' लिंनो हायोमोन, बेसांथ' जागौमोन देनाय गथ'आ। दे अब्लालाय गायदे आबै, लांनोसै आङो अमाखौ। दे लांदो आबौ। र' ओमफ्राय बिहामजो, अमाखौ बेसांसो मोनबा हरनांगौ? 1003फोराव मिलायहैया होमबा आफा? 1003आव मिलायगोन खोनादे बिहामजो। आबौ अमाखौ मोजाङै लांदे। अमा फिसाफोरखौ आङो सानफ्रोमबो दानहैबाय थायोना, आंखौ सिनाय हाग्रा जाबायमोन। फाननोनो दा बोरैबा मोनदों आं आबौ। नंगौ नामा आबै? ओंलै आबौ, आं दांनायाव अभाजानो खालायनाङामोन। दे जेबो नङा दे आबै, अमा नालाय सानसेबाबो फानखानांगोन। बिहा आरो बिदिनो आरो सिगाङाव फाननायफोरखौबो बेसेबा दुखु मोनदोंनो, बेखौनो बुंबाय थायो। एसेबां अननो ओंखारोबालाय मानोथ' होनबा अमा बेदर जानायखौ गारा? मा खालायबावनो जोंसि बाजै, उफाय गैया। फाफि खुगा नालाय गारनोबो हाया, जानोसो लुबैबाय थायो माथो बेदरफोरखौ। होमबालाय मानोथ' एसेबां दुखु खालायनो गोनां? हाव बिदि नुबा आरो अनखांखांबो मोनो, अनालासिनोबो थानो हाया। ओमफ्राय गायदे आबै, माथो नोंहा मायबा जादोंनो उदैयाव, खोनानाय मोनदोंमोनलै आङो, नंमारगौना नंमारा? मायबा जानाया नंमारगौ आबौ, फाथर जादों उदैयाव। बे उदैखौ फाहामनो थाखायनोथ' अमा फिसाफोरखौ फाननांगौ जाजोब्बाय आरो, नङाबा दानो फानथ'वामोन, एसे देरबावनो होबावोमोन। दे जेबो नङा दे आबै, माथो खालायबावनो, नोंनि बेरामाल' थाब हामग्रोथो आबै। दे गेबगां आबौ, थुदो थांसै। थौ आबौ अब्लालाय थांसै। गायदे, आङो खिन्थु अमा फिसा फाननाय फैसाजों गांसे लंपेन्ट बायगोन दे। बा एसेबां मानि अमा फिसा फानबाय नोंसोरो, सयथा मानि, आंलाय माथो गांसेबो गस्लाबो लंपेन्टबो होआखै नोंसोर बायना। मा आंगा जादों नामा इहाय नों मानसियालाय? मा इसेबो साननो रोङा नामायो? डक्टरा फैसा 50,000 जमायनो होनायखौ नोङो मोनथिनानैबो मानो बिदि आंगा रखम बाथ्रा बुङो? अमा फिसा फाननानै जोंफोर 50,000 मोनदों, 50,000 मोनदों। आरो मालायफोरनाव फैसा दाहारसो नागिरनो थांनांगोन जोंफोर, मिथिबाय? मानसियाबा अबाव फैसा मोनगोन अबाव फैसा मोना माथा गरम जागासिनो, नोंसोरो आरो माबा आंगा रखम बाथ्रा बुङो। जेबो साननो रोङा बेथो, खर' माथाफोरावबो मा दङ? गोबोरखिसो दं खोना। आंनोबा एसेबां गोबाव समनिफ्राय बायगोन होनना सानबाय थानाया फेलें जाबाय। आंनि सिमांफोरा सुर जालांबाय। हथक आसा थाबाय आंहा दा, बे फाफि फाथराबो आंनियावसो जानो मोनदों। आंनिख्रुइ कत गाज्रि मानसि दङ, बिसोरनियावथ' जानो हायो। ओरैनो मा खर'नि आंनियावसो माबा फाथर रज'बायलै। दे गायदे आबै आरो गेबगां आबौ, उनाव लानो हागोन दे।
दा आबै गायदेनि फाथरखौ दिहुनना लाग्रो। ओंलै आबौ आंबो बेखौनो सानफ्लांबाय थायो। दे बेफोरखौ जेबो सानबाय थानाङा आबै बेरामखौ फाहामना लाग्रो। थुदो थु गेबगां आबौ। थो टुनटुलुनि फिसा टिंकिलि नोङो आंखौ गाज्रि मोननाङा दे फाननायखाय उफाय गैया फानाबाबो जाया। शाला बै बिबारनि थाखायनो आं सानफ्रोमबो रायजायो आइजों। इमान मोजां मोनखायो आं बेखौ थेवब्लाबो बियो आंखौ बुजियासै। एसेबां बुंबाय आङो खिन्थानाङा होननानै मा खर'खौ खिन्थाना होनांगौ देनाय। हर आथिङाव खुलुमलायनानै बुंनो नागिरबाय आङो खिन्थानाङा होननानै थेवब्लाबो खिन्थाना होदोंलै सेलेफि बिबारिया। मा अननायखौबो मोनथियालै मा एसे अख्रा सिख्लालै बेलाय। हा गावखौनो अनखांखां मोननानै हाजारसेयावनो हरबाय आङो अमा फिसाखौ गैया थेवब्लाबो खिन्थानासो होबायलै बाला। गंग्रामि अख्रामि सिख्ला बिदि सानाखैमोन आङो बिबारिखौ। बिनि थाखाय साला सानसेया रायजाबाय थायो सानफ्रोमबो जानो लोंनो सुख गैया जादों शाला। बाराबा दिनै हरावनो खावना लायगारगारगोनलै रखर। जांग्रावसो आङो जांग्राव। न'आव थानोनो सुखु गैया जाबाय आंहा। सानफ्रोमबो टेव बखिबाय थागोन दै माथा गरमसो मोनलायलांबायलै आङो। दै न'आव थालालै आं रखर खामानि मावनोनो थांमानोसै आं। ओइ सामब्राम मा सानबाय थादोंलै? नोंनो खिन्थानानै मा लाब मोनगोनसै आंलाय? मा जामारदों खिन्थायाखै मानो? जिजानिबा लाब जानोबो हामारनाय ना नोंनिया। मा बुंबावनो आरो खानजं भाइ आइजों बेसे रायजाबाय थानो आङो। बै बिबारिनो अमा फिसाखौ हाजारसेयाव फाननायनिफ्रायनो बेसेबा रायजाबाय थायो। ओरैनोबाबोथ' रायजाखायोआनो नै दाथ' आरो सानफ्रोमबो रायजाग्रा जाबाय। न'आव थानो बाबाय आङो माथा गरम जाबाय मोनथिगौना। मानसिया बिदि रायजाबाय थानो हायो आरो सोरबा? थौदो अब्लालाय जोंफोरजों खामानि मावनो थांनोबा थुफा। नंमारगौना नंमारालै नोंसोरो थांबा थांमारगोलै आं सयथिनोबो। मानो नङा जालाबायनो थांगोनानो जोंफोरो। आरो नोंसा बैनायबो थाङोनो माथो। बैनाय सोर बैनाय? नोंहालाय सोर बैनाय दंबावो आरो? मा बिबारिनि फंबाया थिलुआ? बिबो थांसिगोन मालाय खामानि मावनो। मा होनदों? हायथाथानो। ओइ सोरखौ हायथा होनना बुंदोंलै? आंखौ बुंदों ना मायोलै? आंखौ मा गाहायखाय नोंसोर खामानि मावनो हाया सानदों नामा? नोंसिनिख्रुइ आंहा बांसिन बोलो दङ मोनथिबाय? उन्दैनिफ्रायनो हाजिरा खामला मावबोनाय मानसिसो आङो मोनथिबाय। नोंसोरनिख्रुइ आंसो बांसिन फैसा खामायसिननो हागोन मोनथिबाय? दै मोस्रोम बायनाय नोंखौ बुङाखैलै आङो गुबुनखौसो बुंदों। बैनाय बुंनाङा आंखौ। मानोब्रा बैनाय नोङो सानसेबाबो आंनिनो बैनाय जागोनब्रा। हरा माथो आङो बिबारि आब'खौ गामियावनो हाबा आंहा गुबुन जायगायाव हरगोन। आरो मालाय बिबारि आब'निया गोसथोनाय दंखायो। गोसथोनाय बाद हो उनाव गारना थांगोनब्रा नोंसा आब'खौ नोंनि गुमैया नोंनि नख्लि गुमैया। ओमफ्राय मा नोंबो खामानि मावनो थांमारगोन नामा जोंफोरजों? थांगौमोनथ' र'। मालाथो थांगोन सानदों नोंसोरो? साननैसो थाना थांसै। जागोन दे। नोंसोरनियाव फैसा धारफोर मोनगोन ना माइलै? आंनियाथ' दा टिकेट दानोबो फैसा गैया। दै टिलु बायनाय नोंसा जांग्रा गुमै थानायाव मा सिन्थादों नोङो? आं होगोन नोंनो टिकेट दाननायनि भाराखौ आं। दे अब्लालाय होगोन बालाय। होगोनलै होगोन बैनाय मानो होआ जानो सोरबा बैनायनोनो फैसा होलाया आरो। दे होगोन बालाय थाथ' थांसै आङो। दे थां बैनाय थां। दिनै साला हरालागै संखाना दोनखानोसै आं ओंखामखौ। बिदि संखाना दोनबा बना एसे आइ जायो। बेनिखायनो दिनै संखाना दोनखानोसै आङो। दासो ओंखाम संनो नागिरदों। औलै जि माखाखौ सुनायावनो गोबाव जाबाय। मोस्रोम आब'खौ सुनो होनो हायामोन आरो। बेयो खर'खौ बोरैबा मोनदोंनो बेनिखायनो उन्दुनासो दङ। बारा दिन गैला र' आब' नोंसोरो गेसजों संनो मोनसिगोन। मा टिलु नोङो गोजानाव खामानि मावनो थांमानो सानथारबाय नामा? सानाबा मैयानो एसेबां मोजाङै बुंखाबाय आङो। आब' आङो थांथारगोन दे खिन्थु नोंसोरो जेमान थांनो होआबाबो आं एबार थांथारगोन। देलै दे थांबानो जाबाय रावखौबो बादा होला। ओमफ्राय दे नोङो थांगोनानो दे बोरै थांगोन नोंहा फैसायालाय अबाव? फैसाया अबाव? मा नोङो जोंनाव दङ सानदों नामा? फैसा थाइसे गैया आंनाव मोनथिबाय? फैसानि टेनसन गैयालै आब'। नायाखैमोन बाथ्राफोरा। नोङो मानसिया एसे सोलायबाय। सोलाया मा जानो देरबायना आङो सेंग्रा देरबाय। बे साननैयावनो नोङो सेंग्रा देरबायना एसेबां थाब? माथो दाखालिल'सो उन्दै गथ'मोन।
बे साननैयावनो एसेबांथ' सोलायबायना नोङो? मा साननैलै आब' मानसिया सानसेयावनो सोलायो। दे सिदा बुं नोङो अबाव फैसा मोनगोन? जांग्राव होनबा आब'आ रागा जोंगोन खानजंखौनो बुंनोसै दे। माबालै आब' खानजंनिफ्राय थार लानो नागिरदों आङो। मा खानजंनिफ्राय फैसा दाहार लानानै नोङो खामानि मावनो थांगोन आरो खानजङा नोंनो होगोन न'? होलाया। ओमफ्राय उनाव दिहुनना होनो हायाबालाय अबेनिफ्राय दिहुनना होगोन? खामानि मावनो थांबा मास मोनसेयावनो 12,000 13,000 मोनगोन। मानो दिहुनना होनो हाया जानो आंलाय? आब' आङो थांनो नागिरदों थांनो होना। आङो जोंहानि न'खरनि हालोदखौ नायनो हाला आरो आङो नोंसोरखौ एसेबां खस्थ'आव नायनो हाला आब'। एसेबां गोबाव जाबाय नोंसोरो माथो गस्ला गांसेखौनो बायना लानो हाला। बे जिला जिथा बोरायफोरखौनो गानबाय थायो। फैसायानो गैयाबा अबेनिफ्राय बायनो हानो देनाय आब'? आरो आजिखालि मालाय बयबो गेसावसो ओंखाम ओंख्रि सङो। जोंहाल'सो संनो मोना। गेसनि ओंखाम ओंख्रि संनाय जानो लुबैबाबो जानो मोना। आरो आब' आङो नोंसोरखौ ना फाननो थांनाय, थास' आथिं फाननो थांनाय, हेलांसि मैगं फाननो थांनायफोरखौ नुबा जोबोद दुखु मोनो आङो आब'। आरो आङो नोंसोरखौ सान्दुं गोसायाव हाजिरा खामला मावनाय थांनाय नुबाबो जोबोद दुखु मोनो। आरो बिबारि आब' नोंथ' जोंफोरखौ एसेबां उन्दैनिफ्रायनो खामला हाजिरा मावै जाहोबोबाय, फेदेरबोबाय। आङो नोंसोरखौ एसेबां खस्थ'यै नायबाय थानो हाला जिखिजाया आङो। मोनथिगौ आङो टिल्लु, थेवब्लाबो नोङो मानसिया दा उन्दैना, बेनिखायनो गोसोआव एसे गिनाय फैयो। जेबो गिनाङा आब', जोंफोर गामिनि खानजंमोनबो थांगोन, नै जांग्रा बादायाबो थांगोननो, आरो फाग्रे बादाखौबो थांगोन होननाय खोनादों आङो। फाग्रेबाबो थांगोननो? बियो थांबालाय एसे मोजां जागौमोन। बियो मानसिया मोजांना? मोजांलै आब', खानजंमोनाबो मोजां, जांग्राबाबो मोजां, ओरै गाज्रिद्रायबो नङाथ'। सिगांसो सिखावमोन बिसोरो, खिन्थु दा सिखाव नंला, एसे बुजिबोबाय बिसोरो, एसे हामबाय मानसिफोरा। दे थांनोबालाय माथो खालायबावनो आरो, थांदो आरो।